Hello everyone, welcome back to the channel. माबोरै दं आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनैनि भिडिअआ SSC नि सायावसो जागोन। SSC नि सायाव सावरायनोसै। नोंथांमोना गासिबो मिथिजोबखाबाय SSC आ रिजाल्ट होबाय होननानै। दाखालि माने जायफोर सेलेक्ट जाबाय बिथांमोननि नामा फैबायमोन आरो दाखालिनियाव। ओमफ्राय दा बेसेबां नाम्बार मोन्दों, टटेल बेसेबां फैदों, बबेयाव बेसेबां नाम्बार मोन्दों बेखौ माने नुवाखैमोन आरो। दा फाइनालि अफिसियेल वेबसाइटआव होबाय, माने नोंथांमोना चेकआउट खालामनो हासिगोन, नायनो हासिगोन। दिनै आं खोन्थागोन नोंथांमोना माबोरै SSC नि रिजाल्टखौ नायो। फ्रायानो मिथिजोबखायो, नायनो रोंखायो बिथांमोना अरजाला। जायफोरा नायनो रोङा बिथांमोना नायनो हासिगोन आरो। मबाइलावनो खोन्थागोन नोंथांमोनानो SSC नि रिजाल्टखौ माबोरै नायो, बेसेबां मार्क मोन्दों, टटेल बेसेबां फैदों, बबेयाव बेसेबां मोन्दों, नोंथांमोना गासिबो नुजोबगोन। थ'दे बिदिबा मबाइलनि स्क्रिनाव थांदिनि। बिराद अखा हागासिनो दे लोगोफोर। भइसखौ मोजां खोनायाबो जानो हागौ आरो कारेन्टबो गैया, माने बेटारियाबो गैबावासो। फार्स्टआव जोङो क्रोम ब्राउजाराव थांग्रोगोन। क्रोमआव थांग्रोनानै ओमफ्राय नोंथांमोना डेस्कटप साइट होननाय मोनसे दङ, बेयाव माने डेस्कटप साइट खालामना ला नैबेहाय। बिदिब्ला जों थांसै SSC नि वेबसाइटआव ssc.nic.in। दाख्लैनिफ्रायनो माने बिराद सार्भार डाउन जादोंमोन दे, गेवनो नागिरामोन। दा बेखौबो दासिमबो माने सार्भार डाउन दङ, रिफ्रेससो खालामबाय थानांगौ। खस्थ' बिरादनो। होमबा जोङो फार्स्टआव इउजार आइडि, गावबागाव इउजार आइडिखौ होना लादो। आं आंनिखौ होनोसै 1 नैबे इउजार आइडिखौ होबाय। बिनिफ्राय पासवार्डखौ नोंथांमोना मा दोनामोन, पासवार्डखौ गावबागाव टाइप खालामना लादो। बिनि उनावहाय नैबे केपचार क'डखौ टाइप खालामदो। U_I_54 लगइन खालामदो। जाना जाया नायनि, ओरैबायदि स्ल' गेवबाय। बिनिफ्राय नोंथांमोना नैबाव नुदों रिजाल्ट, बे रिजाल्टआव थांदो। बेनिफ्राय नै ओंखारबाय। नैबावहाय माने मा एग्जाम जेनेबा बिदिनो GD दङ, MTS दङ, CHL दङ, बिदिनो बायदि बायदि आरो एक्सेट्रा नुगोन। ओमफ्राय जोंहा मा होनदों SSC GD नालाय, SSC GD खौ जोङो बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। बिनिफ्राय आं सेलेक्ट खालामसै। नैबे लास्टआव नुदों बेनो 2021 SSC GD। बेखौ सेलेक्ट खालामबाय। जों बेखौ सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय नैबे साबमिटखौ क्लिक खालामदो। बेनिफ्राय बेसेबांबा गोबाव लाखायो, जाबाय। नै फाइनालि नोंथांमोना नुनो मोनसिगोन सोरहा बेसेबां नाम्बार मोनामोन, बबेयाव बेसेबां मोनामोन, बेखौ माने कमप्लिटलि नुजोबगोन आरो नायनो हागोन। नैबे गोजौआव केन्डिडेट नेम, बिनिफ्राय डमिसाइल डिटेल्स, बिनिफ्राय स्कर। नैबे फाइनालि नैबे मार्क, बेयाव नायनो हागोन। NCC सार्टिफिकेट हल्डार न', ओमफ्राय टाइप अफ NCC सार्टिफिकेट, माने NCC आवबो मार्क होदों। NCC आवबो मार्क होदों। पार्ट ए जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं, बेयाव मोनदों 6.75, ओमफ्राय जेनेरेल नलेजाव मोनदों 4.5, ओमफ्राय एलिमेन्टारि मेथामेटिक्सआव मोनदों 2.75, बेनिफ्राय पार्ट डी इंलिस ग्रामाराव मोनदों 2.25। बिनिफ्राय टटेल मार्क मोननाया
बिदिनो नेगेटिभ मार्किं दाननानै आरो 16.25 मोनदों। बिनिफ्राय नर्मेलाइजेसन मोनदों 2 मार्क। नर्मेलाइजेसन प्लास खालामनानै 18.68 बिदिबायदि मोनदों आरो एनसिसि गैया नालाय न'आव। दा फाइनाल स्करा बेसेबां मोनदों 18 बे फैदों आरो नोंथांमोनाबो मा होनो गाव गावनिखौ चेक खालामनो हागोन बेसेबां मोनामोन। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना गासिबो बुजिगोन। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो नोंथांमोना जायफोरा माने बुजियाखैबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन। आं रिप्लाइ होनो नाजागोन। आरो नोंथांमोना सोरबाबो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाबा प्लिज साबस्क्राइब खालामदो। दे बिदिब्ला बाय बाय।